बोरै मावगासिनो दङ रायजो राजा आइ आफाया मिथिगौ जों जेरै खोथा होदों थांनाय बिटिसि इलेक्सनाव जोङो बुंदोंमोन 75,000 होगोन सेल्फ हेल्प ग्रुपनो होगासिनो दङ जों थांनाय फार्स्ट किस्ति होबाय जोङो फार्स्ट बाराव होबाय 3,848 होबाय এইবার होबाय आरो नै माबा 6,000 होबावबाय जोङो आरो नै नेक्स्टआव नैबे एमपि जोबनाय लोगो लोगो आरो होबावगोन बेखौ नुनानै लाजिनांबाय बिसोरो अमाबो बानायनो हाला माबाबो बानायनो हाला दा प्रमद बर' सारखौ जिग' रायग्रा इउटुबारफ्राबो सिरि उन्दुनानै दङ बहा उन्दुनानै दं नागिरखुमागासिनोसो आंखौ मानो रायदियालाय दा आंखौ रायबासो बिस्रा माबाया मा होनो भिउआ बारायो बेजोंसो फैसा मोनोनो दा बेखायनो आं खावलायदों जे रायजो राजाया दानि जुगाव जाम्बा जाम्बिद्राय गैला जाम्बा जाम्बियाबो साननो हानाय फैबाय दिनै अरुणोदय आसनि मोनसै 1250 माबा 10 थारिख फैबानो रायजो राजा आइ आफानि मबाइलाव गाबफैजोबसै मालाय आइजोफोरा होमबा आरो दिनै अनसाय बिथांखि मोनदों गथ'फोरनो स्कलारशिप मोनदों गियान सोरां आरो जोंहा नै गोबां गामि ओनसोलाव गोदान लन्च खालामबावनो थांगासिनो दं जोंना शिबसारा दा दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा दिनै 5 बोसोरल' नङा जों 3 बोसोर जाबाय 3 बोसोरावनो मोनसे गामियाव 80टा 60टा 70टा जों न' होनो हाबाय जानो हागौ सेन्ट्रेलनि स्किम बियो अब्लाबो गोदोबोथ' फैयोमोन ना बिपिएफनि समाव मानो मोनामोन दिनै इउपिपिएल सरकाराव माबोरै मोननो हाखो मोनसे बिसिडिसिआव बिदिनो 1000 1500 गाहाम दिनै मोनसे बिसिडिसिआवनो 3 बोसोराव मोननो हाबाय आरो 2 बोसोर दंबावोसो इउपिपिएल सरकार होमबा बेखायनो रायजो राजाफ्रा मोजां मोनदों माने प्रमद बर' दैदेननाय सरकारा रावखौबो बासियाखै नांगाल जुंगाल होननानै बासियाखै बयबो न' मोनदों बयबो अरुणोदय मोनदों दा बिथांमोन बायदि खालामोमोनबा रायजो राजा आइ आफाया गोबां खस्थ' भुगिनांगौमोन दा आं बेखायनो बुंनो नागिरदों जे रायजो राजा आइ आफाया साननो रोङि नंला बेखायनो लोब फैगासिनो दं आरो जयनिं लाख'नोसो हाया जों गामि गामि जागासिनो दं दा गोबां गामियावनो जिर' जाबाय दा मालाबा आंना सानो जोलैनो थाथोंसैदां सासे सानैबो सानलायलाङो आं सोरबा दं नालाय बै रायग्राफ्राथ' बिपिएफआव दंना जायफोरा रायो प्रमद बर'खौ बिना गयारिखौ अमा बानायो बिसोरो गाज्रि रायग्राफ्रा बेखायनो माने जायफोरा साननो रोंगौ बिथांमोना फैबाय आं बिथांमोनखौ थिग समावनो डिसिसन लानो रोंनायखौ बिथांमोनखौ रोजा साबायखर होदों आरो जायफोरा दिनै जोंनि लाइमुथि ओनसोलाव दिनै जोंजों इउपिपिएल दोलोजों जयनिं जाबाय बिथांमोनखौ आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाबाय आरो बयखौबो आङो साबायखर बावबाय दोलोनि गोख्रों मावथि बिथांमोना दिनै इउपिपिएल दोलोनि आदर्शखौ मोजां मोननानै दिनै फिन आरोबाव जयनिं जाबावलायबाय मेडाम मा बुंगोन गिबियावनो साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजा आइ आफानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय दिनै 14 चिरां दुवारनि सिङाव जे लाइमुथि ओनसोल बे लाइमुथि ओनसोलाव 208 माने 208 जन मानसिफ्रा जयनिं जादों बेनो बयबो नुगासिनो ससियेल मिडिया बयबो नायबानो नुयो निउसाव नुयो दिनै लोब फैगासिनो इउपिपिएल दोलोआव जयनिं जानो मानो जादों रायजो राजाफ्राबो साननाय दंना मिथिबाय जे दिनै इउपिपिएल सरकारा मा मावदों इउपिपिएल आरो बिजेपि सरकारा मा मावगासिनो दं जे प्रमद बर' दैदेननाय सरकारा मा खालामदों रायजो राजा आइ आफानो मा होगासिनो दङ दा दिनै बयनिफ्रायबो देरसिन मा होदों बेनो जाहैबाय गोजोननाय सान्थि गुबुन हारि माहारिनिफ्राव बर'नि अनगायै गुबुनाव सोंलाय आपनालोके কি পাইছে होनना बुंबा আমি শান্তি পাইছে होनना बुङो तार बादे आमाक एकো नालागेसो होनना बुंबावो आं गोबां गामियाव हाबबाय दाथ' आङो दतमानि कर्डिनेटर हिसाबै आङो गोबां रायजो राजानिसिम हाबदों गामि हाबदों बेयाव हाबनानै आङो रायजो राजानाव सोंदों नोंथांमोना दिनै इउपिपिएल आरो बिजेपिनि सरकाराव मा मोननो हाखो बिथांमोना होनदों गोजोननायखौ मोनदों बेनिफ्राय देरसिन सम्पति जोंनो नाङा बेनिफ्राय देरसिन सम्पति होनोबा जोंनि सम्पति मोननाया बेनो जे जोंनि गथ' गथाया न'आव सुख सान्ति थानो मोनदों गथ' गथाया मोजां शिक्षा मोनदों नैबेखौ बुङो बेनि थाखायनो दिनै आं सानदों आरो बेखायनो जोंना रायजो राजा आइ आफाया बयबो लोब फैगासिनो जोंसो टाइम होनो हायाखै गोबां जयनिं सानफ्रामबो लेंहरो जयनिं गुबुन समस्थियाव जागासिनो दं प्राइमारि लेभेलावनो 200 300 200 300 मोनफ्रोमबो समस्थियाव बिदि जागासिनो होमबा मानि थाखाय फैदों
है रायजो राजायाबोथ' जाम्बा जाम्बि नंलाना साननो रोङि नंलाना रायजो राजा आइ आफाया साननो रोंबाय दिनै प्रमद बर'आ मा मावदों बुंनो हागौ ससियेल मिडियायाव BPF दोलोनि मानसिफ्रा जेबो मावाखै हा मावाखैबा ओरैनो हाबदों होनदा गाज्रि मावदोंमोनबा ओरैनो फैदों दा UPPL आव हा बेखौसो बुंनो नागिरदों आं मानगोनां सिगां बारग' जे BPF दोलोनि आफादगिरि एबा बारग' शिब हाग्रामा महिलारि बिथांखौ आं बुंनो नागिरदों जे बिथाङाबो एसे साननानै नायबा मोजां जासिगोन नामा होननानैसो बुंनो नागिरदों दिनै नैबे निउसनि गेजेरजों जे दिनै BPF दोलोआव मानसिखौनो नुनो मोनासै गोबां गोरों गोरा लिडारफोर दंमोन माबा आनज्रायलाबायनायसो नुगासिनो आं हा दामाइनि कास्टमोनाबो सिरिथारलाय कास्टमोना प्रहलाद मोना बखिनो खुगासो साबाय नामा ओंखायनो एसे सिरि दङ दा मानो होनोबा दिनै गोबां लेखा गोरोंफोर दंमोन BPF आव माबा पेनेलाव माबा नारायण देबनो बियो बबेनि गथ' बियो बे नारायण देब मेसनो बे गथ'आसो माबा पेनेलाव फैलायलांबाय एफा लेखा गोरों थानानै माबोरै फैखो बिलाय बेखौसो सानदों आरोखि आं दा सोरखौ होयो बिथांमोननि खोथा नाथाय जोंहा बेयावल' बर' जाथि हिसाबै थैया दं नालाय दा बेयाव बर' बिमा हिसाबै बेखौल' खावलायनो लुबैदों आरोखि आं बे माने दा गावसिनिनो BPF दोलोनिफ्राय जोंहा माबा ट्राइबेल संघनि जे दावरु देख्रेबमोन सारमोनहा बिथांमोनहाबो गाज्रि मोनलायलांबाय बेयो माबोरै पेनेलाव फैखो होननानै हा जोंबोथ' बर' बिमा हिसाबै मोनखागोन ना दा दाखालिसो आं निउसाव बुंदोंमोन बेयाव गोबाङानो होनदों नों मिथिया होननानै बुंदों जे जायफोरा गथ'फोर जि ससियेल मिडिया सालायो BPFनि BPF सापर्टारफोर बिथांमोना आंखौ गाज्रि मुं सुनानै रायदों बुंदों आं जेबो फाजाया रायनो सोरबा इउटुबारफ्रा खुगा सानानै सिरि थाजोब्बाय आंखौ अमा बानायग्राफ्राबो सिरि थाजोब्बाय मानो होनबा जों जेरै खोथा होदों ओरै मावगासिनो दङ रायजो राजा आइ आफाया मिथिगौ जों जेरै खोथा होदों थांनाय BTC इलेक्सनाव जोङो बुंदोंमोन 75,000 होगोन सेल्फ हेल्प ग्रुपनो